गासैबो कार्डआ गोसोम कालापाननि नाम दाना जुदि कालापानखौ सोरबा जुदि मोनथियाबा बेफोरबायदिखौ कालापान होनना बुङो आरोना ओमफ्राय बे गोसोम कालापाननि जाजोबनांगौ आरोना बेयाव गासैबो कार्डआ गोसोम कालापाननि नाम दं गासैबो कार्डआ गोसोम कालापाननिनो नाय नंगौ नङा तालिया तो मेजिकआ बेनोमोन आरोना मारै नांदों मेजिकखौ बोरै नांदों आं साराखम मेजिकखौ नुदोंमोन खिन्थु माबायावसो नुदों आरोना आं इन्डियास गट टेलेन्ट इन्डियान गट टेलेन्टफोराव लाइफआव आं नुवाखैमोन आरोना दिनै फार्स्ट टाइम बरिया नांदों आरोना बे मेजिकआ गिबियावनो आंनि बड' मिउजिक इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो खनसे बरायबाय आसा खालामो नोंथांमोना दासान्दि इसोरनि अननायाव जोबोर मोजाङैनो दङ आंबो दासान्दि इसोरनि अननायाव जोबोर मोजाङैनो दङ आरोना ओमफ्राय आङो दिनै जेनेबा जाब्रांफारा जोहोलाव पार्कआव फैदोंमोन आरोना बेरायनो जास्ट ओमफ्राय आङो माने गोबां कमेन्ट नुनो मोन्दों आरोना जेनेबा नोंथांनि मिउजिकआ जेनेबा एडिटसो बेफोरबायदि मोनसे नुनो मोन्दों आरोना एडिटसो मासो बेफोरबायदि आरोना थ' आंनि मिउजिकआथ' एडिट नंखाया थेवब्लाबो जुदि नोंसोरो एडिट सानबाय थादोंब्ला आरोना आङो क्लियारिफिकेसन दिनै माने लाइभ प्रुफ होगोन आरोना माने नैयाव आं जेनेबा दखान गंसे दङ बाव आं जेनेबा नोंसोरनो जेनेबा आं पुरा माबा खालामखागोन आरोना बे दखानाव बे नुहुरदोंना दखानखौ बे दखानाव आं पुरा भिडिअखौ लागोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नायाब्ला माने मोनथिनाय नङा आरोना स्किप खालामनाङा डाइरेक्ट जोबजासिम नायबानो जाबाय आरोना गाइस थ' थौदो मेजिकसिम थ' गाइस आङो दहाय बुंदोंमोन ना दखानाव मेजिकखौ देखायगोन होननानै थ' आङो दा दखानाव थांसै आरोना बायग्रोनोसै जगारखौ बायखांनायनि देखायगासिनो apa boleh kakak susul deh kiri kira lagi Awak tu kau ni berapa semua kita selat tu mana? Pisah tua kita. Pisah kita. Dah. Mana lagi mana? Pisah kita nak. Thai sih. अच्छा Baik semua deh, gini deh. Jarang ke mana edit cium beri mana, jadi face to face naik karena tu kan mereka. Kadang semua ke, kau semua sobai yo hubai. Oh my god oh shit sikor ni bisa aku boy Itu ikut tu kan Indonesia. Okay. Oh my god. Sikor pengen bisa aku boy. Mana bisa lagi? Oh my god. Beri kok sikor pengen bisa. Ami cale. Mana turun sikor ke zaman kita kan? Jaya. Jana kan lah. Jadun sikor ke jana kan? Jana. Sikor itu original lah ini. Original. Das lah kata dokan se. Bukan medas lah. Emang punya tu. Pergi lah. Bukan lek. To ini pun guys, nोंथांमोना जेनेबा आंखौ बुंबाय थायोना एडिट खालामदो होननानै दिनै दखानावनो लाखाबाय दखानावनो फेस टु फेस देखायखाबाय नोंथांमोना मारै मोनदों कमेन्टआव एबार कमेन्ट खालामदो एडिट ना मा एबार कमेन्ट खालाम Oh my god 2 3 deh to guys आं जेनेबा बेरायनो फैदोंमोन आरोना ओमफ्राय सासे लोगो मोनदो ओमफ्राय दायो जेनेबा मेजिक आंनि नायबाय थायो जाहैदो ओमफ्राय दिनै जेनेबा फेस टु फेस रियेलाव जेनेबा नायनो लुगैदों होनना बुंदों आरोना बिथाङा थ' आङो जेनेबा रियेलाव देखायनो सानबाय ओमफ्राय आंनाव दङ जेनेबा बेयाव मोनथाम जेनेबा नाम्बार दङ आरोना जेनेबा दा टेबोल बा मोजांसिन जायो नै 1 नाम्बार yes 1 नाम्बार ना 1 नाम्बार नै 2 नाम्बार नै 3 नाम्बार माने रिजाल्टआ 5 मिनिटनि उनाव मा जानो थांगासिनो दं
बे रिजाल्टआ बेयाव लिरनाय दंखायो 5 मिनिटनि उनाव मा जागोन रिजाल्टआ बेयाव लिरनाय दंखायो बेयाव आं दा बेखौ जास्ट नोङो इनिफ्राय कार्ड इ कार्डनिफ्राय जास्ट नोङो जेनेबा बेफोरबायदि एसे आरोना आधा बेलथायनानै दोन आरोना ओरै बेलथायनानै दोन आधा ओरैनो जास्ट ओरै बेलथायना दोन आं दा केमेरा इउज खालामा थ' गाइस इयो इदि बेलथायनानै दोनबाय नों सानदों नामा इखो नोंथ' सानाखै खै खारदों इयावथ' नोंथ' मिथियाना मिथिगोन जानो मिथिया थ' आरोबाव नोङो जेनेबा एसेबाव आरोना एसेबाव ओरै बेलथायनानै दोन एसेबाव बेलथायना दोनबाय खाथिनो बेलथायना दोनबाय आरोना गाइस दा ओमफ्राय जोंना नैयाव गोबां कार्ड दंबावो आरोना दा जेनेबा इयाव गोबां कार्ड दंबावो खिन्थु मा कार्ड दंबावो जों बेखौ दा रावबो मिथिया दा नोङो इनिफ्राय जेनेबा एसे आरोना एसे कार्ड ओरै दोन एसे कार्ड एसे इदि सायावनो दोननांगौ आरोना इदि बेलथायलायनाङा आच्छा दा ओमफ्राय जोंथ' जेबो मोनथिखाला नोंगोना बेसे दोङो बेसे कार्ड दोङो आं नैबे मोनसेयाव आं दोनबाय दे ओमफ्राय मोननैखौबो ओरै जमा खालामबाय आं दा नों इखौ माने दाननो रोंगोना रोङा नों खेला गेलेनो ओरै दाननो रोङा रोङा कार्ड दाननांगौ बिदिब्ला बरिया दान आरो दोनबाव थ' इबो दानबाय आंबो एसे दानबावनोसै साननानैथ' दानाखैना नोङो साननानैथ' दानाखै गोबां कार्डआनो जेनेबा उल्टा पाल्टा जाजोबना दङ खिन्थु बेसे कार्ड उल्टा बेसे कार्ड मा जों रावबो मिथिया गाइस थ' होमबा जोङो इयाव दोनबाय 1 नाम्बारजों एन्सारखौ दिहुननोसै आरोना 1 नाम्बाराव मा दङ जों नायनोसै कागजाव बेयाव 1 नाम्बार आरो बेयाव जोंना जेबो गैखाला बेयाव जेबो गैला बुंदों बेवहाय 15 कार्डआ गाहायजों मोखां माने 15 खाना सिंजों जाय मोखां होनना बुंदों आरोना सिंजों मोखांबाथ' नैबेनो जागोन फार्स्टनियानो ओइथिंजाय मोखां गाहायजों मोखां जाना दं होमबा जों साननोसै आरोना 1 2 बेयाव नायबाय था 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 Oh my god आरो इयाव माबाबो दंबावो Amazing ब्रा बेलाय इयाव कार्डआ डाउन दंबावो नामा फाग्ला खालामना होगोनलै सिंजोंथ' मोखां गैया दा गैया सिंजोंथ' मोखां गैया गैया येस इयाव 15 कार्ड थांबाय दायो जोङो इखौ जेनेबा दोननोसै आरोना बेनि कार्डआ जोब्बाय इ कार्डआथ' जोब्बाय इनि 1 नाम्बार थांबाय थ' जोंनो 1 नाम्बारखौ नांला 1 नाम्बारखौ जों सोफिनबाय नै 2 नाम्बार एन्सारा दहायनिफ्राय दंखायो इयाव रावबो एडिट खालामनानै सोआखै 3 नाम्बाराबो खाथियावनो दंखायो बेवहाय 23 कार्डआ गोजा गाबनि नंगौना 23आ गोजा जानांगोन इयाव माने इटायानो जा माबायानो जा बा लालबारानो जा जायखिजाया गोजा गाबनि जानांगोन आरोना गोजा कालार रेड कालार थ' साननोसै जोङो गोजाया 23 जानांगौ 23 दंना गैया साननोसै बे केमेरायाव खनसे मोजां देखायबावबाय आं 23 कार्डआ गोजा गाबनि जाबाय अके जों सानबाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 22 23 Awesome बे फोथायाखैबा खनसे सानना नायफिननो हागोन इयाव ना नों साननो सानदे सान जानानै ना अके जानो हागौ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 दोङो ना भाई दोङो ना दोङो बेयाव आरो गोजा दंबावो नामा गैला इयाव गैला बेयावथ' गोजा गैला थ' ओमफ्राय बे 2 नाम्बाराबो थांबाय जोंना मेजिकआ अबे 3 याव सोना मानसि अ सरि बेयाव सोनांगौ जोङो 2 सोबाय आरो दा जों 3 निफ्राय बख'नोसै 3 आव मा लिरनाय दं नायथारनोसै आरोना एन्सारा दंखायो खिन्थु गावबो खुनु एडिट गैया बेयाव माने गासैबो कार्डआ गोसोम कालापाननि नाम दान ना जुदि कालापानखौ सोरबा जुदि मोनथियाबा बेफोरबायदिखौ कालापान होनना बुङो आरोना ओमफ्राय बे गोसोम कालापाननि जाजोबनांगौ आरोना बेयाव गासैबो कार्डआ गोसोम कालापाननि नाम दं गासैबो कार्डआ गोसोम कालापाननिनो नाय नंगौ नङा औ सरि गांसे कार्डआ कालापाननि नङा इयाव खिन्थु बेखौ नोंसोर साननो हागौ मेजिकआ जायाखै होननानै बिथिंजाय बेलथायनानै नाय बेनि
बे गासैबो कार्डआ Kalapan. गोसोम कालापाननि Yes. बेनि अनगायै Gangsé dong. Oh my god. Talia, Talia. थ' मेजिकआ बेनोमोन आरोना मारै नांदों मेजिकखौ Berenang deh, Bung. Coba mojan deh bro, mojan deh. मा बुंनो आरो बर'नि आदसा Bung raw gila खुगायाव. बहुत टेलेन्टेड मानसि जायफोरा माने बारा माबाया मिन्थिया माने आंनो माने मोनसे इउटिउब चेनेल दोङो इयाव आं Yes. माने लिंकखौ होनो हागोन आरोना Yes. माने बर' जानानै गासिबो सापर्ट खालामनांगौ आरोना Yes, yes. बहुत टेलेन्टेड माने आं जेरखम मिउजिकखौ नुदोंमोन खिन्थु माबायावसो नुदों आरोना आं इन्डियास गट टेलेन्ट इन्डियान गट टेलेन्टसफोराव खिन्थु लाइफआव आं नुवाखैमोन आरोना Ini first time. बरिया नांदों आरोना बे मिउजिकआबो जेनेबा गाइस आं खिथानोसै आरोना बे मिउजिकखौ मन'हर मिउजिसियाना माबायाव देखायदोंमोन आरोना इण्डियान हनार बासाव देखायदोंमोन आरोना थ' आं बेखौनो जेनेबा बिथांनो खिथाबाय आरोना देखायबाय आरो बेयाव मिउजिकखौ थ' नोंथांमोनासो मिथिसिगौ दा आंनि भिउवार्सफोरासो मिथिसिगौ दा मारै नांदों ओमफ्राय बिथांनाबो इउटुब चेनेल दङ होनना बुंदों इउटुबनि नामा नाम एलबि ब्लग बिथांखौबो नोंसोर सापर्ट खालामहैबानो जाबाय अननानै आरोना बर'जों बर' गावसोरजों गावसोर सापर्ट होलायनांगौ Yes. बेखिनिखौनो आं बुङो आरोना थ' गाइस बेखिनियानोमोन थेंक इउ फर वाचिं बाय बाय